बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय बिटिआर हाग्रा संरैखा मावथिफोरनो गोजां बोथोराव नांगौ जानाय मुवा बेसाद राननाय जादों। अदालगुरि जिल्लानि डनसि डिभिजननि सिङाव थानाय बर'नि वाइल्ड लाइफ सेंचुरी फरेस्ट रेन्जआव CSS स्किमनि गेजेरजों लामा बानायनाय, सलार फेन्सिं बानायनाय, खुन्थिया गायसननायजों लोगोसे बर'नि वाइल्ड लाइफ सेंचुरी फरेस्ट रेन्जनि मावथिफोरनो गस्ला, जुथा, सुइटार, जेकेट, इउनिफर्म रानना होनाय जादों। दिनै बेनि हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बाहागो लाबावो SCCFनि दरेन्द्र बसुमतारीजों लोगोसे मावसोम हान्जा बिथांमोना। रनजित बसुमतारीया बाहागो लानानै बिटिआरनि राजखान्थिनि बाथ्राखौ सरजाबनानै BPF दोलोनि सायाव आरो BPF दोलोनि मावथिफोरनि दैदेनगिरि बिथांमोननि सायावबो बुङोदि दिनै सुबुं माहारिया सोंदांनायखौ सोलायनायखौ गुस्लायनायखौ बयबो लुबैदों। बेनिखायनो हाग्रामा महिलानि विल बी किक्ड आउट फ्रम दिस सोसाइटि। बेनिखायनो चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोना थाबैनो UPPL जयनिं जानो थांगासिनो। बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया खर गुदुं जाबाय थादों होननानै फोरमायो। खौरांगिरिनि सिगाङाव रनजित बसुमतारीया मा बुंखो आबुङै मिथिना लानो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि बानजायनाय बायदियै सेन्ट्रेल स्पन्सर स्किम CSS बे स्किमनिफ्राय जों मोननाय माखासे रांनि हेफाजाबजों CSS निफ्राय मोननाय माखासे रांनि हेफाजाबजों नैबे बरन'दि वाइल्ड लाइफ हाग्रानि सिङाव थानाय लामा बानायनाय आरो सलार फेन्सिं बानायनाय, लोगोसे बिनि खुन्थिया गायसननायजों लोगोसे नैबे फरेस्टनि सिङाव थानाय 20सा जोंनि डिपार्टमेन्टनि बा स्टाफनि मानसिफोरनो जोङो दिनै मेटेरियेल डिस्ट्रिबिउसन मोनसे हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिखौ जोंनि मानव गेदेर लकेल दावबायसा बर' बिथांजों आंजों मावफुंनाय जाबाय। मोनसे खोन्थाखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों फोरमायथिनो नागिरदों। देग्लायनि बरन'दि वाइल्ड लाइफनि सिङावबो जोङो देग्लायनिफ्राय टुरिस्टफोर हान्थिफैनो हानायनि बेबस्थाखौ जोङो खालामबाय। बे डिसेम्बरनि गेजेरावनो जों खामानिखौ फोजोबनानै गावनि बोथोर बायदियै जोङो टुरिस्टफोरखौ हान्थिनायनि थाखाय फुल सुबिदा होनो नागिरदों। बेजों हान्थिनानै ओरैजाय बगामाथि पिकनिक स्पटसिम जोङो थांलाय फैलायनि राहा लामाखौ खालामना होनायनि दा बेबस्था लाबाय आरो दिनै बेखौ जों मावफुंनाय जादों। हाग्राखौ रैखाथिनि थाखाय मेन पावारा जोबोद खम, बेनि थाखाय माबायदि राहा लादों? मेन पावारखौ बुंनो थाङोब्ला जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टल' नङा, जोंनि BTR आवहाय बा BTC आव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो मेन पावारनि खोब जोंहा खम। जेरै बिथाङा गेम्स एन्ड स्पर्ट्सखौ सामलायबाय दङ। गेम्स एन्ड स्पर्ट्सआवबो मेन पावारा गैयैनि थाखाय जोङो स्पर्ट्स बिथिङाव जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बा BTRनि सेंग्रा सिख्लाफ्रा बयबो स्पर्ट्सआव गोसो गुदुंब्लाबो जोङो हेफाजाब होनो हायाखै। बेनिनो दाखालि स्पर्ट्स बिफानावबो इन्टारभिउ जानानै थांबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टआव 447टा जोंनियावहाय पस्ट खालि दा जानानै दङ। बे पस्ट खालिखौ जों फिलआप खालामोब्ला जोंनि मेन पावारा जथेस्थ' सर्टेजआ जोबनानै फैगोन, बेखौ जोङो आसा खालामदों। गतिके जालांबाय थागोन बिदिनो। जों दा बोसोरथामल' मोनदों, बोसोरथामाव जों बहुद खामानि मावदों। मेनलि हाग्राखौ रैखाथि होबासो जोंनि हारिखौ जों रैखाथि होनो हागोन। मानोना हाग्रायानो जोंनि लिगेसि, माने जोंनि हारिनि। जोङो हाजार 7,000 बोसोर जों रायजो जानायनि उनावबो गावनि हालामनि हाग्रा बिफानखौ जोङो रैखाथि होनो सोलोंबोआखै। दा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि हारियाबो बेखौ अनसायनो सोलोंनांसिगौ होननानै आं मेसेज होबाय।